फिन आरोबाव हिन्जाव दोनखारनायनि खौरां। जुलि जानाय 2 दाननि उनावनो गुबुन हौवाजों खारदों सुजुथा बसुमतारिया। नखरनि खौरां बादिब्ला सुजुथा बसुमतारिया गोदान संसारखौ नागारनानै अस्टिन बसुमतारि मुंनि सासे हाबा जाखानाय हौवाजों खारलांफादों। मिरु दैसा लाइमुथि गामिनि सुजुथा बसुमतारिया 10 नं गोजोनपुरि गामिनि रिजय इस्लारजों थांनाय 2 दाननि सिगां रायजो राजाफोरखौ साखि दोननानै हाबा जादोंमोन। नाथाय मबाइल जुगनि फाखनाव गोदान बिहामजोनि खारनायखौ मिथिस्लाबासै बिहाव बिखुनजोजों लोगोसे आंगो फिसाया। नखरा फोरमायदों, बेंटल हालामनि 3 नं सेरफांगुरि गामिनि अस्टिन बसुमतारिया सालगनाय गामिनि जनाहु बसुमतारिनि नखराव गोरजा थाफैदोंमोन। नाथाय बिसोर सानैनि गेजेराव मोजां मोनखुमानानै गुबुन जायगायाव दोनखारलांनाया दायो नखरखौ हालाय-हाफाय थासारियाव दोनदों। बिसोर सानै हौवा हिन्जावखौ सोरबाफोर नुयोब्ला नैबे मबाइल नाम्बार 8453951710 आव थोंजों खौरां हरनो रायजो राजाफोरखौ नखरा गुरै खावलायहरदों। बे जाथायखौ लानानै सोंथि फैयो, बेफोरबायदि दोनखारनाय लांखारनाय जाथाया खेबले खेबले नुजाथिबाय थानायखौ नोजोर बोयोब्ला आथिखालाव हाबा जाखानाय हौवा हिन्जावफ्राबो रैखाथि नंलिया नामा? जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।